खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिनायजों बड'लेण्ड खौराङा आं रमेन बरा नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सा बरमानि हिमानि बर'आ मिस आसाम 2018 बान्था देरहादों। क'क्राझार बिसमुरियायाव दा पिपल्स एइड ट्रास्टआ बेसेन नाङालासेनो मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफोरखौ लानानै सोलोंथाइ बादा खालामनो थांखि लादों। खुंगा 32थि गुवाहाटी बिजाब मेलाया जागायबाय। देंखोगिरि दिपाली बरठाकुरनिसिम जोबथा बिदाय। उदालगुरि भेरगाव इउनिट आर्चारी एसोसिएशननि बेखेवनाय हाबाफारि खुंदों। फैगौ 17 जानुवारिनिफ्राय बाक्सा बेन्नाबारि बिरखां बिजाबखुलिनि सनाथि फोरबो फालिथाय। दिल्ली जन्तर मन्तराव नोगोरारि सोदांनाय बिल 2016 मोनथायनि धर्ना हाबाफारिया जोबनानै थांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय निज उदालगुरि गामिनि लामायाव सीसी ब्लकनि खामानि सोलिगासिनो दङ। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। माजुलियाव खुंजानाय खुंगा 46थि दुलाराय आसाम देहास्रि बादायलायनायाव बाक्सा बरमानि हिमानि बर'आ मिस आसाम 2018 बान्थाखौ देरहानो हादों। আমি মিস্টার আসাম লগতে আটাইকেইগৰাকী প্ৰতিযোগীলৈ আমি উদযাপন সমিতিৰ তৰফৰ পৰা হৃদয়ভৰা শুভেচ্ছা উল্লেখ জনাইছোঁ। माजुलिनि कमलाबारि क्रीड़ा प्रकल्पआव साननैनि हाबाफारिजों बे बादायलायनायखौ खुंफुंनाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला आइजोफोरनि देहास्रि बादायलायनायाव गासै 7 बादायगिरिफोरा बाहागो लादोंमोन। ओजोंहाय बे बादायलायनायाव हौवाफोर आरो आइजोफोर जयै गासै 200सो बादायगिरिफोरा बाहागो लादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। আমি অন্তিম পৰ্যায়ত উপনীত হৈছোঁ। অসমত সকলোতকৈ ঈৰ্ষণীয় আৰু আকৰ্ষণীয় এই কিতাপ 46 আসাম ষ্টেট বডি বিল্ডিং চেম্পিয়নশ্বিপত মিষ্টাৰ আসাম 2018 লাভ কৰিছে খঞ্জন প্ৰবীণ তালুকাৰ বৰপেটা আৰু এই কথা প্ৰদান কৰিব আমাৰ আজি এই চূড়ান্ত প্ৰতিযোগিতাৰ সন্মানীয় উদ্বোধক অসমৰ মাননীয় মন্ত্ৰী। बे बादायलायनायाव हौवाफोरनिफ्राय बरपेटानि खनजन प्रतिम तालुकदारआ मिस्टार आसाम आरो बाक्सानि हिमानि बर'आ मिस आसामखौ देरहानो हायो होननानै खौरां मोननाय जादों। क'क्राझार बिसमुरियायाव दा पिपल्स एइड ट्रास्टआ बेसेन नाङालासेनो मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफोरखौ लानानै सोलोंथाइ बादा खालामनो थांखि लादों होननानै खौरां मोननाय जादों। बिसमुरि पाटगाव आरो कारिगाव ओनसोलनि देग्लायनि मेट्रिक आनजाद होनो गोनां गासै फरायसाफोरखौ लानानै दि पिपल्स एइड ट्रास्टआ मेट्रिक होनो गोनां फरायसाफोरखौ लानानै बेसेन होनाङि फोरोंबादा खुंनायनि हाबाफारि लानाय जादों। मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरा जाहाथे मोजां फिथाइ होनो हायो बे थांखि आरो नोजोरखौ बोनानै बे फोरोंथाइ बादाखौ लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बैफोर ओनसोलनि गासै मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफोरा थांनानै जाहाथे सोलोंहोयो बेखौ दि पिपल्स एइड ट्रास्टनि मानगोनां भबेश कुमार बसुमतारी बिथाङा गासै फरायसाफोरखौनो खावलायो। थांनाय 21 डिसेम्बराव फोरोंथाइ बादाखौ बेखेवनाय जायो आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव बे ट्रास्टनिनो बोसोनगिरि मानगोनां मनेश्वर दैमारिया बेखेवनानै होनायजों लोगोसे फरायसाफोरखौ फरायनायनि सोमोन्दै मोजां बोसोन होनानै खावलायो। फोरोंथाइ बादाखौ भुमका बाथौ एमइ स्कुलाव लानाय जागोन होननानै ट्रास्टनि मानगोनां आफादगिरि बिथाङा जोंनिसिम मिथिहोहरो। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। उदालगुरि भेरगाव इउनिट आर्चारी एसोसिएशननि बेखेवनाय हाबाफारिखौ खुंदों। थांनाय 22 डिसेम्बर बारायखालि भेरगाव आन्चलिक कमिटि एबसु आरो भेरगाव इउनिट आर्चारी एसोसिएशना जथायै भेरगाव इउनिट आर्चारी एसोसिएशननि बेखेवनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बेखेवनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो भेरगाव साब डिभिजन पेरेड ग्राउन्डआव। फैगौ 17 जानुवारिनिफ्राय बाक्सा बेन्नाबारि बिरखां बिजाबखुलिनि सनाथि फोरबो फालिथाय। फैगौ 2015 मायथाइनि 17 आरो 18 जानुवारि खालाराव साननैनि हाबाफारिजों बाक्सा बेन्नाबारि बिरखां बिजाबखुलिनि सनाथि फोरबो फालिथायखौ खुंनाय जागोन होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे थांखियैनो 26थि बोसोरारि गेलेनाय आरो थुनलाइयारि बादायलायनायखौ 29 आरो 30 डिसेम्बराव खुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। खुंजानो गोनां हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गाजा गोमजायै बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलायहरदों बेन्नाबारि बिरखां बिजाबखुलिनिफ्राय नपुल चन्द्र बर' बिथाङा। दिल्ली जन्तर मन्तराव नोगोरारि सोदांनाय बिल 2016 मोनथायनि धर्ना हाबाफारिया जोबनानै थांबाय। थांनाय 21 डिसेम्बर बारायखालि दिल्लीनि जन्तर मन्तराव नोगोरारि सोदांनाय बिल 2016 नि थाखाय 2 घन्टा धर्ना खालामनाय जायो। धर्ना हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे खद्द असम छात्र सन्थानि गाहाय बोसोनगिरि डक्टर समुज्जर भट्टाचार्य बिथाङा।
मख'नो गोनांदि नोगोरारि सोदांनाय बिल 2014 नि मोनथायनि सायाव एबसुनि आफादगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों दाबि खालामो आरो बेबायदिहाय बुंथियो। सरकारे কোনো নাভাবা নিচিন্তাকে এই বিলটো আনিছে। উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ খিলঞ্জীয়া মানুহে যোৱা দশকৰ পৰা দশক ধৰি নিৰাপত্তাৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰি আছে। ভূমি নিৰাপত্তাৰ কাৰণে, ৰাজনৈতিক অধিকাৰৰ কাৰণে, নিজৰ ভাষা সংস্কৃতি আইডেন্টিটি প্ৰটেকশ্যনৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰি আছে। কিন্তু কেন্দ্ৰীয় চৰকাৰে এই গোটেই কথাটো ইগনোৰ কৰি পেলাই যিটো বিল আনিছে এই বিলটো অতিকৈ দুৰ্ভাগ্যজনক কথা। এই বিলটো অকল মানে উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ কাৰণে নহয়, গোটেই দেশৰ কাৰণে এটা দুৰ্ভাগ্যজনক কথা। গতিকে আজি ভাৰতৰ সংবিধানত কোনোদিন এনেকুৱা মানে ধৰ্মৰ ভিত্তিত মানে ডিচিশ্যন লোৱা নাছিলে। কিন্তু ভাৰত এখন সেকুলাৰ কাণ্ট্ৰি হয়, কিন্তু সেই সেকুলাৰ যিটো কেৰেক্টাৰ সেইটো বাদ দি পেলাই যিটো ডিচিশ্যনটো ল'বলৈ গৈ আছে এইটো দুৰ্ভাগ্যজনক। আৰু উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ খিলঞ্জীয়া মানুহৰ কাৰণে এই বিলটো এটা ভাবুকি স্বৰূপ। এইটো আমাক ভাবুক কৰি পেলাইছে, কিয়নো অলৰেডি উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত আৰু অসমত বহুত ইলিগেল ফৰেনাৰ অলৰেডি ইয়াতে সোমাই আছে। তেখেতসকলে অলৰেডি ইয়াত আমাৰ মাটিবিলাক ইলিগেলি অকুপাই কৰিছে। আমাৰ অৰ্থনীতি, আমাৰ সামাজিক, আমাৰ ৰাজনীতিক তেখেতসকলে ইনফ্লুৱেঞ্চ কৰিছে। তেখেতসকলে বহুতখিনি এফেক্ট কৰিছে। আৰু এনেকুৱা এটা প্ৰেক্ষাপটত আজি ভাৰত চৰকাৰে যিটো বিল আনিছে এইটো অতি দুৰ্ভাগ্যজনক কথা। আৰু সেইকাৰণে উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ বিভিন্ন দল সংগঠন, অসমৰ বিভিন্ন দল সংগঠন একেমুখে আমি আৱাজ দিছোঁ। আমি একেলগে কৈছোঁ যে ভাৰত চৰকাৰে এই প্ৰপ'জেলটো উইথড্ৰ কৰিব লাগে। আজি জেপিচিৰ কথা কৈ আছে, জেপিচিৰ মিটিং হ'ব, আলোচনা হ'ব, বিভিন্ন এমেণ্ডমেণ্ট অনা হ'ব। আমি জেপিচিলৈকে যাবই বিচাৰে। আমি কৈছোঁ কি সম্পূৰ্ণ বিল এই প্ৰপ'জেলটো উইথড্ৰ কৰিব লাগে। সেইটো আমাৰ হ'ল দাবী চৰকাৰৰ। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। कंगा 32थि गुवाहाटी बिजाब मेलाखौ मैया 22 डिसेम्बरनिफ्राय जागायबाय। आसाम इन्जिनियारिं इन्स्टिट्यूटनि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय बे बिजाब मेलाखौ आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनोवालआ बेखेवो होनना खौरां मोननाय जादों। बे मेलाखौ 2 जानुवारिसिम खुंनाय जागोन। 70निख्रुइबो बांसिन बिजाब गला आरो फोसावग्रा न'फोरा बेवहाय बाहागो लाफैगोन होनना खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि बे मेलायाव डक्टर नगेन सयकियानो असमिया थुनलाइयाव बिहोमा होनायनि थाखाय पाब्लिकेशन बोर्ड आसामनि लाइफ टाइम अचिभमेन्ट एवार्डखौ होनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। देंखोगिरि दिपाली बरठाकुरनिसिम जोबथा बिदाय। दा नाइटिंगेल अफ आसाम देंखोगिरि दिपाली बरठाकुरनि गोथै देहा सावनायखौ मैया नवग्रह क्रिमेटेरियामाव खालामनाय जायो। बिथांनि बे जोबथा दावबायनायखौ गुवाहाटी नोगोरनि रोजा रोजा सुबुंफोरा मेगन मोदैजों जोबथा बिदाय होयो होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथांनि गोथै देहायाव अर होजेननायखौ मावफुङो बिथांनि फिसाय नील पवन बरुवा बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय निज अदालगुरियाव लामानि सिसि ब्लक होनाय खामानिया सोलिगासिनो दङ। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय राङामाखा गामिनिफ्राय निज अदालगुरि गामिसिम गासै 5 किल'मिटार लामाखौ सिसि ब्लक खालामनाय खामानिया सोलिगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे खामानिया थांनाय 1 नभेम्बरनिफ्रायनो जागायजेनदोंमोन आरो बे खामानिनि थाखाय गासै 14नि बांसिन खामानि मावग्राफोरखौ बाहायनाय जादों। खौरां लानाय समसिम 4 किल'मिटारसोनि खामानिया जोब्बाय आरो 1 किल'मिटारसो दंबावो होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।